नारें खाजि जानोसैलै नारें खाजि बिराद गरम बोथोराबो जाग्राफोर रावबो गैयाब्रा लोगोफ्राबो नायनो नामा नारें खाजि जानोसै जायाखै दामानि सोरबा जानोबा फै नायबा नै नारेंखौ र' खिथानि आं बे गासिबो नारें गोजानि दिं दिं दांना माबाखौ दानना होदों सोरबा नांगौबा लांफैलै सोरबा नांगौबा लांफै ओरै गासिबो नारें गोजा बेयाव मानलानायखौ दानना होदोंमोन आं दहायो गाज्रि मानलायो माबा थागान्दा ना मा होनो मानलालाजोबनानै बेयाव दंबावो नारेंआ गेन्द्रा ना गेन्द्रा होनो अमाफोरखौ गासिबो नारेंआनो गोजानि अमायासो जाबाय थायो अमायासो गाहाय गाहायनो जाजोब्बाय गासिबो नारें गोजा ओरै आरो सिङाव दंबावो दंबावो आरोबाव गासिबो नारें गोजा जालाबायनोसै आं एसे मोननाय मोननायखौ नायनानै थाइसेल' बे हारसिंनो मा जानो एफानो बेखौनो लांसिगोन बारा भितरखौ हानला गैलानो माबा साना जानोसै आं गरमाव दोफ्राव लानांगौ थिखिफ्राव लानांगौ दैफोरखौ जाबाय सुना लाखाबायलै होनोसै देना जानो हारसिं आरामनो बरियानो गोथावनो बिदिखौनो दाबो जाग्रा होनो नामा सोरबा आसि नारें मोनलायलाङो सोरबा दाबो जाग्रा मोनलायलाङो बिदि गारनानै गुफुरखौ ओरैजाय जिरना जायो नामा गोखा मोनोना एसे बुस्थुआ जानो जानो नायनोलां माबायदि गोदै ना गोखा होनदों आरो गोथावानो गोखा नङा माथो एथ'ग्राब बांद्राय बुरजा जाबासो गोखा मोनदां ओरैनो लानोसै हारसिं रावबो जाया नारें जाग्राफ्रानो रावबो जाया सिगांनो देना लानोसै उदै आलुलायनाय खिथु आलुलायनाय होमबासो मोजां स्रां मोनो होमबासो बानलु जानाय बायदि खिथु आलुलायनांगौ गोबालायनाय जाखानांगौ जाबाथाय जाबाय खानांगौ फखर जालासो बानलुआबो थाइसे दोनथ'सै दै बोरैबा बारा जामारगोन एसे देनो हासिम मोनगोन बे बारा सामब्राम गुफुर जाजाया गरमाव दुरबल जायो बांद्राय गरमाव बरिया होनोसै होबाय बानलुखौ लागायबाय बरिया जानोसै संख्रि होनोसै सामसजोंसो दांना जानोसैलै आखाइजों दांबा हारसिं जायाबो मोदोम जाबायलै बरियानो मोदोमलायबाय जानो लुगैयाखै मोदोमलायखाबाय बरिया होनोसै ज्रोम मोखाबाय मोदोमलायखादों गोखै आराम बरिया मोनलायखादों ज्रोम जादों
바나나는 뭐래 할래? Iya. Udah bara kemudian jalan ke kaca kemarin ya. Udah. Karena kalau mau bener. Aku tahu ini kan apa. Ini tadi apa? Wah, nggak boleh. Ada. Macam. Alah, kalau nego aneh ya. Lalu jadi sih nang. Semburian ke kamar ni. Video ni sih video macam lang sih. Lalu thai sih rancang hasil dah tu. Mesti saya berapa? Lau cái sih apa? Ya, jangan video ke lengan sih. Last sih bar. Ini sih lemnya. Harus kena. Belum lebih siap. Oh, yang balik sana nih. Apa aku sudah balik? Thế mà nó làm gì nữa?